खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दिनै सनितपुर डिस्ट्रिक्ट आरो बिश्वनाथनि बर' फिसाफोरखौ गामि सोसननाय बाथ्राखौ लानानै पलिटिकेलि इस्यु खालामनानै थगायनो नाजानाय माखासे पलिटिकेलि डार्टि इस्युखौ जों दिनै गोथां फोरमान मोनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' फिसाफोरखौ गामि सोसननायनि मुङाव पलिटिकेलि डार्टि इस्यु गेम प्ले गेलेनानै थगायनो जुदि नाजादोंब्ला, थगायनो थाखाय जुदि प्लेन पलिसि लाबाय दंब्ला बे हाबाफारिनिफ्राय गोजानाव थायोब्ला मोजां जागोन। आरो जोंनि बर' हारिनि बिखायाव जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनखौ फाननानै जाग्रा, बर' हारिखौनो थगायनानै बेसेन आरजिग्रा बर' फिसाया जोंनि बर' हारिनि बिखायाव जोनोम जाबाय आरो जोनोम जागोनखौ सिमाङावबो सानाखैमोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा। जेराव मोनसे थांखि, मोनसे प्लेटफर्मजों राव होबोनाय, हस्रि खावबोनाय बे बुहुमनि बर' फिसाफ्रा दिनै पलिटिकेलि इस्युजों थेर बेथेर जालांबाय। दिनै गावबा गाव बेनिफिट्सनि थाखाय दिनै सिमां सुजुग्रा बर' फिसाफ्रा दिनै बांसिनहाय स्टेन्ड जानानै दं बे जोंनि बर' हारिनि बिखायाव। दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि गामि हाबगोननि बाथ्राखौ लानानै जोंनि बर'नि मोनसे मेडियायाव मा पस्ट होदों मिथिगौना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? बे पस्टखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायना होनि। जोंनि बर'निनो मोनसे निउस चेनेल बड'लेण्ड रादाब, बे बड'लेण्ड रादाबा मोनसे एप्लिकेशनखौ एटाच खालामनानै गावसोरनि पस्टआव हेडिं लाइनाव मोनसे बाथ्राखौ लिरनानै शेयार खालामदों। एप्लिकेशनाव फोरमायनाय बाथ्राफोरा जुदा आरो बे बड'लेण्ड रादाबा हेडिं लाइनाव लिरनानै फोरमायनाय बाथ्राफोरा जुदा। एप्लिकेशननि बाथ्राजों बिसोरनि लिरनानै होनाय बाथ्राजों एसेबो गोरोबफ्लेयाखै। दिनै बड'लेण्ड रादाबा मा बाथ्राखौ लिरनानै फोरमायथिदों जे बिटिआर सरकार आरो मिरु एबसुनि नाजाथाबनायाव फैगौ बिटिआरनि बिसायख'थियाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिनि बर' रायजो राजाफ्रा भट होजेननो मोनसिगोन। दा एप्लिकेशननि बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनि। एप्लिकेशनाव मा लिरनाय दङ नोंथांमोन आं फोरमायनि। बे एप्लिकेशनाव लिरनाय दङ जे टु दा डिस्ट्रिक्ट कमिशनार डिसिनिसिम नलबारि दरं, बेनिफ्राय बियो बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्ट आसाम, बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि डिसिनिसिम मोनसे आर'जलाइ गथायहरदों। मानि थाखाय? साबजेक्टखौ खोनासंदो बेबार। रिक्वेस्ट फर साजेशन्स on inclusion of newly added villages in appropriate BTC constituencies। दा बेवहाय मा फोरमायखो? Request for suggestions on inclusion of newly added villages in appropriate BTC constituencies। बेखौ मोनब्रै डिस्ट्रिक्टनिसिम खावलायनाय बाथ्राखौसो जों दिनै नुदों जे गोदान गामिफोरखौ मा इनक्लुसन सोसननायनि बाथ्राखौ दिनै मोनब्रै डिस्ट्रिक्टनि डिसिफोरखौ नायबिजिरनो दिनै खावलायहरनाय बे लेटाराव जों रोखा रोखा फोरमायनाय नुदों। नलबारि दरं बिश्वनाथ सनितपुर डिस्ट्रिक्टनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि डिसिफोरनिसिम बे बाथ्राखौ माने खावलायहरदों, बे गामि सोसननाय बाथ्राखौ माने नायबिजिरनो, ना होमबा? दा बे बाथ्राखौ लानानै दिनै खावलायहरनाय बाथ्रासो। दा बे बाथ्राखौ लानानै एसेबां माने पस्ट लिरनानै शेयार खालामबाय। बेवहाय माने मा बिटिआर सरकार आरो मिरु एबसुनि नाजाथाबनायाव फैगौ बिटिआरनि बिसायख'थियाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 60 गामिनि बर' रायजो राजाफ्रा भट होजेननो मोनसिगोन। दाथ' बे फाइनाल सलुसन नङा, जेबो फाइनालानो जायाखै। आरो दिनै गामि सोसननाय बा 60ता गामिनि बर' रायजो राजाफ्रा भट होजेननो मोनगोन ना होमबा? 60ता दिनै 60ता गामि सोसननायनि बाथ्राखौ बुंदों जेब्ला दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि MOSआव क्लज नाम्बार 3 आव मा लिरनाय दङ रोखा रोखा, ना होमबा? क्लज नाम्बार 3 नै 1 नाम्बाराव मा लिरनाय दङ? inclusion of villages contiguous of BTAD and having majority tribal population as demanded by Bodo organization। आरो सेकेन्ड नाम्बाराव मा लिरनाय दङ? exclusion of villages currently under BTAD which are contiguous to non-6 scheduled areas and have majority non-tribal population। आरो 3 नाम्बाराव मा लिरनाय दङ? increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribals। दा दिनै क्लज नाम्बार 3 नि बै रमान 3 नाम्बाराव जा बाथ्रा लाइन लिरना दङना बेवहायबो गोबां रोखोमनि माने मिनिं हाबसोनानै दङ। दा दिनै क्लज नाम्बार 3 नि बायदिब्ला गामि सोसननाय, गामि दानख'नाया माने जाग्रोनांगोन, बेनि उनावसो नैबे एप्लिकेशनाव जा एसे नुदों बेनि प्रसेसा जायो। आरो दिनै गामि सोसननायनि खामानिया दिनै टटेलि मा इलेक्शन कमिशनारनि आखायावसो थायो।
दा बे सोसननायनि बाथ्राखौ लानानै दिनैयो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि डिसिनिसिम माने खावलायहरदों जे गामि सोसननायनि बाथ्राखौ एसे नायबिजिरनो थाखाय। दा बे नायबिजिरनो हरनाय बाथ्राखौ दिनैयो बे बड'लेण्ड रादाब निउस चेनेलनि बिथांमोना दिनै माने फाइनाल रिजाल्ट महरै दिनैयो स्टेटास लिरनानै माने शेयार खालामनायखौ जों दिनै नुनो मोनबाय। दिनैयो जोंनि बर'नि बबेबा मोनसे निउस चेनेला बा सोरबा निउस कन्टेनारफोरा सोरबा पलिटिकेल लिडारनि जानानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै निउस चेनेल बानायदों बेवहाय जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया। नाथाय दिनैयो सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर' गामि हाबसननायखौ लानानै दिनै जेरावनोखि माने फाइनाल कुनु मोनसे रिजाल्टआनो फैयाखै बेखौनो माने फाइनाल बायदि लिरनानै फोसावनाया जोंनि बर' हारिनि अर्थात बै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर' रायजो राजाफोरखौ मा खालामनाय जादों जाम्बा जाम्बि खालामहरनाय जागोन ना जायाखै। अब्ला दिनैयो जोङो गावजों गावजों थगायलायनो थाखाय गावजों गावजोंनो पलिटिकेल राजनिति गेलेनो थाखायसो बेसेबांबा गोलाव सम माने बर' हारिखौ लानानै सोमावसारबोदोंमोन नामा आरो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरा गावजों गाव पलिटिक्स गेलेहोनो थाखायसो बै जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि लिडारफोर दङ नोंसोरखौ दिनैयो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ थुनानै साफा साफा लिडार खालामहरदों नामा। दिनैयो जायफोर लिडारफोरा जायफोर दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि सिमांखौ साक्सेसफुल खालामनायनि थांखियै गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय गावबा गावनि शेयार पावारनि थाखाय गावबा गावनि पकेट मानिनि थाखाय खामानि मावबाय दंब्ला सिमां सुजुनानै जुदि थांखि लाबाय दंब्ला बेनिफ्राय खिन्थु गोजानाव जाखा। आरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि सिमां खावलायहरो जायफोर बर' फिसाफोरखौ जों दिनै गोथां फोरमान मोनदों जे जोंनि बर' फिसाफोरखौ दिनै थगायगासिनो दङ पलिटिकेलि नन पलिटिकेलि बैफोर लिडारफोरखौ जों दिनै फोरमान मोनसेयावबो मिथिसेयावबो बैफोरबायदि लिडारनि बाथ्राफोरखौ जोंहा दिनै खोनासंनांगौनि मा दरखार दङ। बैफोरबायदि सुबुंखौ जों दिनै रेसपन्स होनाङा। जानो हागौ बियो थांनाय बबेबा मोनसे समाव हारिखौ लानानै गोबां गेदेर गेदेर बाथ्रा बुंबोनाय नाथाय जों दिनै बैनि बैसोरनि आन्दोनि लाखुमानानै दोननाय जा गाज्रि आखु बेखौथ' जों दिनै फोरमान मोनदों ना होमबा। दिनै जोबोद माने लासिं सिंनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बिटिआर एग्रिमेन्टनि 3.1 क्लज रमान 3 नाम्बाराव मा बाथ्राखौ लिरनानै लाबोनाय आरो मा बाथ्राखौ लिरनानै दोनजानायखौ जों दिनै नुनो मोनदों आरो बे बाथ्राया जोबोद साननो गोनां आरो जोबोद सिरियास बाथ्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव जों दिनै खुगाजों खुगा ना होमबा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव बा बिटिसि काउन्सिलाव थाखानाय 40टा समष्टिखौ बारायनानै 60टा समष्टि बारायनायनि बाथ्रा। दा थारैनो थाखानाय 40टाखौ 60टा समष्टियाव जुदि इंक्रिज बारायोब्ला दिनैयो बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एरियाखौ गोदान एरियाखौथ' बारायनानै लाबोनाय जायाखै बे थाखानाय 40टा समष्टिनि एरियाखौनो बोफ्लेनानैसो 60टा खालामनायनि बाथ्रा। आरो थारैनो 40टा समष्टिखौ 60टा जुदि खालाममारोब्ला थारैनो जुदि खालाममारोब्ला बेवहाय मेनसन खालामनानै दोननाय बायदि 3 नाम्बाराव increase in constituencies of BTC up to the maximum of 60 seats after alteration in the area without adversely affecting the existing percentage of reservation for tribals। मा होनदों बेवहाय existing percentage of reservation for tribals। थारैनो जुदि 60टा समष्टिखौ बारायनाय जामारोब्ला जोंनि ट्राइबेल हारिनि पार्सेन्टेज वाइसै बे 60टा समष्टिखौ बारायनाय जागोन। अब्ला जोंनि ट्राइबेल हारिनि रिजार्वेशन माबाया पार्सेन्टेजआ बेसेबां 10%। जुदि 60टा सिटखौ बारायनाय जायोबा बे 10% हिसाबै बे 60टा सिटआव जोंनि ट्राइबेल हारिनि जों ट्राइबेलफोरनि मोनथाया बेसेबां सिट थागोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन अनलि 6टा अनलि 6 जेराव 2003-10 फेब्रुवारि बिटिसि पिस एकर्डनि गेजेरजों मानगोनां बिएलटि ब्रादार्स मोना 40टा समष्टिनि गेजेराव 30टा समष्टिखौनो ट्राइबेलफोरनि रिजार्वेशन खालामनानै लाना फैनाय जादोंमोन। मोनबा सिटआ जाहैबाय अपेन आरो मोनबा सिटआ जाहैबाय नन ट्राइबेलफोरनि। दा दिनै 60टा समष्टियाव जोंनि ट्राइबेलफोरनि पार्सेन्टेज वाइसै जों जुदि पार्सेन्ट खालामोबा थारैनो जुदि 60टा समष्टिया बारायमानाय जायोबा जोंनि ट्राइबेलफोरनि मोनथाया अनलि 6टा 6थाल' थागोन 6थाल'। अब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि मोनथाया जुदि 6थाल' जुदि सिट जायोब्ला अब्ला बे जोंनि बिटिसि काउन्सिला जेनेरेल काउन्सिल जागोन ना जायाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। अब्ला जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै जिउ बावसोमलांनाय ना होमबा हाजार हाजार बर' फिसाफ्रा दिनै जिउ बावसोमलांबाय हाजार हाजार बर' बिमा माहारिफ्रा दिनै जिनाहारि खालामजानानै फोथैजाबाय जिनाहारि खालामजाबाय बैसोरनि बेसेन गोसा हारिनि थाखाय बावसोमलांनाय गोथार जिउमाया दिनैयो बहा बेसेन थाखो बेसेन थादोंना
जेबो बेसेन थायाखै अब्ला दिनै जोंनि बर' हारिनि बै सानैसो अस्थादगिरि देवानि गुनजेत आखुनि मानसिफोरा दिनै गावबा गाव सिट पकेटनि थाखाय गावबा गावनि पकेट मानिनि थाखाय दिनै गुबुन हारिनि आखायाव जोंनि मोनखानाय जोंनि लाबोखानाय जोंनि खस्थ' खालामनानै मोननाय जा एसे फिथाइ बेखौ बिसोर दिनै फानलांजोबनानै गावबा गावनि पकेट मानियाव दिनै सम्पति आरजिनानै लाहैजोबनो सानबाय नामा हा दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ मानो गावसोरनि सिट पावारनि थाखाय गावसोरनि मोननांगौ मोनथायनि थाखाय दिनै माने एसेबां थार्ड क्लास लेभेलनि मानो मिनिंलेस खालामलांनो नाजाखो हा मानो खालामलांनो नाजाखो दिनै बिटिआर गभार्नमेन्ट होनबाय थायो लाजिगोन ना लाजियालै हा लाजिगोन ना लाजिया बिटिआर गभार्नमेन्ट होनो दिनै प्रमद बर' बिथाङा जाय बिटिआर एग्रिमेन्टखौ हाखु दाखु खायदा बोरै बाहायनानै खालामनानै लाना फैदों बेनि मिनिङा मोनसेल' प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनाय बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव प्रमद बर' बिथांमोन बायदिया जुदि एन्ट्रि मारिबा रायजो राजानि सिगाङाव जेबो माने दोहौ लाबोनो हाया आरो बे दोहौखौ रायजो राजानि सिगाङाव दोहौ लाबोहोनो थाखायनो हाखु दाखु मोनसे एग्रिमेन्ट खालामनायनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जादोंमोन आरो जाय एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै फैनाय जादों बिसोरखौबो दिनै डिभाइड खालामजोब्बाय बिसोरखौ दिनै थगायबाय बिसोरखौ दिनै हालाय हाफाय खालामबाय जायनि थाखाय दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि बेनारावनो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ मावफुंनायनि थांखि लानानै आरो गोबां रोखोमनि माने एजेन्डा थांखिफोरखौ लानानै दिनै गोदान मोनसे पलिटिकेल हान्जाखौ जोनोम होनो गोनां बाध्य जानानै फैबाय दिनै बाध्य जायाखै दिनै थासारियानो बिसोरखौ दिनै बाध्यता खालामदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै प्रमद बर' बिथाङा लाजिगनो हायैनि मा बुंगोन मा बुङा आरो बिसोरनि बुंनाय बाथ्राफोरा ओरैबायदि जेन माने जोंनि बर' हारिनि बिखायाव माने सासेबो माने गोरों मानसि गैला बिसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ माने बुजिनो हानाय माने मिन्थिनो हानाय हमदांनो हानाय माने गोरों मानसियानो गैला ओरैबायदि माने बाथ्राफोरखौ बिसोर माने बाहायथारो दिनै बिटिआरनि जाखिनि एमअ जाखिनि दफाफोर बेवहाय जेबो मोनसे माने मेनसनानो गैया बिटिआरआ ना एकर्ड ना बेयो मोनसे पिस एकर्ड मोनसे एग्रिमेन्टसो आरो बेवहाय माने मा बिटिआर माने गभार्नमेन्ट होननायनि बाथ्राखौ बुंबाय थायो आरे बारम्बार भाई हट लाजिनांगौ एसे स्पेसियेलि प्रमद बर' बिथांमोनजों थाफानाय आगसि आगदा जेसेबांखि लिडारफोर दङ ना नोंथांमोना दिनै गभार्नमेन्ट बिटिआर गभार्नमेन्ट होनबाय थानानै बुहुमनि बर' फिसाफोरखौ मा जिमान जाम्बा जाम्बि खालामलांनो नाजादोंब्लाबो नोंसोर साक्सेसफुल जायाथ' दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै साग्रिद जानानै दङ आरो बेनि फिथाइखौ प्रमद बर' बिथांमोननो माबायदि होनांगौ आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा साग्रिद जानानै दङ आरो बे बाथ्राया सैथो नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि